बड'लेण्ड एफसि आसाम 11 बे समाव मख'नांगोन दि दिनै बर'नि सासे आगोमा जोलुर गेलेगिरि दुर्गा बर' बिथांखौ दिनै जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय होगोन। दा बे बिदाय होनायावहा जोबथा दुर्गा बर'नि गेलेनाय महरै बड'लेण्ड एफसि आरो आसाम 11 बड'लेण्ड एफसि बनाम आसाम 11 हानजाजों दिनै बादायनाय हाबाफारिनि गेजेरजों दुर्गा बर' बिथांखौ जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय होगोन आरो बे बिदाय होनायावहा बाहागो लादों मैखोम बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा ISL गेलेगिरि हलिचरन नार्जारिजों लोगोसे दुर्गा बर' लोगोसे आरो गोबां ISL गेलेगिरिजों लोगोसे गोबां जोलुर गेलेगिरिया दिनै बे दुर्गा बर' बिथांखौ बिदाय होनायाव बाहागो लादों। दुर्गा बर' बिथाङानो जाहैबाय दुर्गा बर'। दिनैनिफ्राय बिथाङा जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय लादों। हलिचरन नार्जारि जार्सि नाम्बार 18 बेजों लोगोसे फैबाय थानाय जुलाइ दाननि 19 खालारनिफ्राय दुरान्ड काप जागोन। दा बे क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय साइ स्टेडियामावहा दुर्गा बर' बिथांखौ बिदाय होनाय हाबाफारिया बेयाव सोलिगासिनो दं। हलिचरन नार्जारि बिथाङा दुर्गा बर' बिथाङानो जाहैबाय। बिथाङाबो बे गेलेनायाव बाहागो लादों। आसाम 11आवहा आसाम 11 हानजा जानानै बिथाङा गेलेदों। जार्सि नाम्बार 18 बेनो जाबाय हलिचरन नार्जारि। बे समाव स्करा मोन्नैबो हानजानिफ्राय 0 बड'लेण्ड एफसि 0 आरो आसाम 11 बेबो 0। जार्सि नाम्बार 3 बिथाङाबो ISL आव गेलेयो। हलिचरन नार्जारि बिथाङा आसाम 11 जानानै गेलेदों। दुर्गा बर' बिथाङाबो आसाम 11 आरो लोगोसे दुरान्ड कापआव गेलेगिरि एबा गेलेगिरिनि साखाफारा जाना थानाय बड'लेण्ड एफसि बिथांमोनाबो गेलेदों। जोंब्लाव बिथांमोनाबो गेलेनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।
जार्सि नाम्बार 3 नियावहा बला दङ। जार्सि नाम्बार 3 आबो सासे ISL आव मोजां गेलेगिरि। जार्सि नाम्बार 13 दुर्गा बर' बिथांनि 15 गोरोन्थि जादों। जार्सि नाम्बार 15 आ जाहैबाय दुर्गा बर' आरो बिथांखौनो दिनै बे जोलुर गेलेनाय बादायनायजों जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय होनाय जादों आरो बे बिदाय होनाय हाबाफारिखौ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय नायलो जाल' गंसेल' साइ स्टेडियामाव बे जोलुर गेलेनायनि गेजेरजों बिथांखौ बिदाय होदों आरो बे बिदाय होनाय हाबाफारियाव बिटिआरनि गोबां मेलेमजिबि बिथां MLA लरेन्स इस्लारि, MP जयन्त बसुमतारी, लोगोसे सांग्रां ब्रह्म, लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बे बिदाय होनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो दिनैनिफ्राय बुंनांगोन जे बर' हारिनि गेजेराव सासे जोलुर गेलेनायाव अलंबार बायदि जोनोम मोननाय दुर्गा बर' बिथांखौ जोलुर गेलेनायावहा नुनो मोननाय नंला। बिथांनि जार्सि नाम्बारा 15। बिथाङा आसाम 11नि जाना गेलेदों। हाफ टाइम जाबाय। पंद्रह नम्बर 15 नम्बर जार्सि नाम्बार 15 दुर्गा बर' बिथांनि जार्सि नाम्बार आरो बे जार्सि नाम्बारा दिनैनिफ्राय एबा बे जार्सि नाम्बार 15खौ बिथाङा एबा जार्सि नाम्बार 15खौ गाननानै जोलुर गेलेनाय दिनैनिफ्राय बिथांखौ नुनो मोननाय जानाय नंला। बे समाव फिन फोरमायबावो दुर्गा बर' हारिनि सासे अलंबार बायदि होनना बुंनांगोन आरो बिथाङा दिनैनिफ्राय जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय लागोन आरो बे बिदाय लानायाव गोबां ISL आव गेलेगिरि मोजां गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादों। बुंनांगोन बे समाव हलिचरन नार्जारि बिथाङाबो जोंनि बे दुर्गा बर' बिथांखौ बिदाय होनायाव बाहागो लादों। लोगोसे मोजां गेलेगिरि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। जार्सि नाम्बार 18 हलिचरन बिथाङा बाहागो लादों। फाउल जाबाय। 17 जार्सि नाम्बार 17 आसाम 11नि सासे गेलेगिरिया बे समाव गोग्लैबाय। बड'लेण्ड FC बिथांमोनानो फैबाय थानाय दुरान्ड कापआव बाहागो लागोन जेराव नोंथांमोना मिथिगौ जे दुरान्ड काप जोंनि BTR आव थामथि खेब जागोन। नायनो थाखाय बयबो साखाफारा जानानै थाखाय दुरान्ड कापखौ फैगौ जुलाइ दाननि 19 खालारनिफ्राय जागोन दान मोनसे। बे समाव
नोंथांमोना क्लियारै दिन्थिनो हायाखै थेवब्लाबो दिनैनि बे बिदाय होनाय दुर्गा बर'नि जा बिदाय होनाय बेखौ लोब्बा लाखिनाय नोंथांमोनखौ बे खेबनाय एबा दिनैनि गेलेनायखौ खेबनानै नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन। दुर्गा बर'आनो दिनै गल होनो हासिगौमोन नाथाय बिसोरनि थाखाय होनो हायासै। हलिचरन आरो दुर्गा बर' बिथांमोना खाथि खाथिनो दं दायो। Into the goal, but leaves the opportunity again. Borderland FC versus Assam Elephant. Hãy cùng đi. Borderland FC এবার গোল হতে পারে। आसाम एफसी रिवर्स के चांस पाले किंतु गोल तो नोरिले गोल जिसकी चावल बड'लेण्ड एफसी आरो आसाम 11 मोननै हानजानि गेजेराव बादायनाया सोलिगासिनो आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो दुर्गा बर' बिथांखौ बिदाय होगोन। बे समाव जोबोरैनो दुखु गोनां बाथ्रा होनना बुंनांगोन। बर'नि सासे नायल' जाल' जोलुर गेलेगिरि दुर्गा बर' बिथाङा दिनैनिफ्राय जोलुर गेलेनायनिफ्राय बिदाय लागोन। बे बिदाय लानायाव गोबां बर' हारिनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां नायगिरि खमैबो 3,000निबो बांसिन नायगिरिफोरा दिनैनि बे फेरवेलावहा बाहागो लाफैदों। नोंथांमोना नुनो हागोन जे बे बिथांमोना नायगिरि क'क्राझारनि
क'क्राझार प्रेस क्लाबनि बिथांमोनाबो दंफैयो। बिथांमोना मैखोम क'क्राझार ओनसोलनि थाखाय खौरां बुथुमो। बिथांमोनाबो बे दुर्गा बर' बिथांनि बिदाय होनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। नै बिथांमोनाबो स्पर्ट्सनि बे समाव बिथांनि मिनिनायावनो मिथिना मोनो बिथाङा बड'लेण्ड एफसिजों मदद दङ। दासिमबो रावबो गल सोनो हायाखै। आसाम 11आबो 0 स्करा 0 आरो बड'लेण्ड एफसिआबो 0। बे समाव बुंनांगोन बड'लेण्ड एफसि फैबाय थानाय दुरान्ड कापआव गेलेनो थांगासिनो दङ। दा बेनि सिगां दुर्गा बर' बिथांखौ बिदाय होनायाव बड'लेण्ड एफसि बनाम आसाम 11। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।